हेलौ गाइस खुलुमबाय बयखौबो दिनैनि बे चेनेलाव आं गोदान मोनसे गोदान सावथुननि रिएक्सन खालामनो नागिरदों। बे सावथुननि मुङानो जाबाय फोरमान। आरो गिबियावनो आं बयनिसिमबो आंनि बेकग्राउन्डनि थाखाय निमाहा जाबाय। जोंहानि न'आ हानि इन्जुरनि, बेनिखायनो आं दिनै न'आव फैनायखाय न'नि इन्जुरखौ बाद होनानैबाबो बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। नोंथांमोना इरिटेट मोनोब्ला निमाहा बिनाय जाबाय। अब्ला जों भिडिअनि ट्रेलारखौ नायनोसै आरो रिएक्सन होनोसै माबायदि जायो। A film by Goजोन बर'. Who is Goजोन बर'? Zuhi bisa. Record nama dia. Oh. Directed by Fwrman Boro. Oh, Fwrman. Story and script by Goजोन बर'. Producer Nazari Sandon. Hey. Fwrman. Oh, a tragedy of comedy film. Kontra nama dia. September 2019 rilis जाबाय होमबा। So ट्रेलारा जोब्बाय, ओमफ्राय प्रवीण बर'आ रिलिस माबा खालामदो, बेखौ डाइरेक्सन खालामदो। ओमफ्राय डाइरेक्सन खालामदोंबा प्रवीण बर'खौ आं मिथिनाय बायदिब्ला इयो दायनिया सोर बे सावथुनखौ खालामखांबाय। आरो बिनि उनाव मा खालामदों आङो मिथियासै, माने थर लायासै। जेनेबा दायनिया सोर फिल्मखौ प्रवीण बर'आ डाइरेक्ट खालामदोंमोन आगोलो। ओमफ्राय बे मुभिया फोरमान नालाय, मानिबा सायाव फोरमान होनायनि सायाव जागोन। जेरै दासैयाव ट्रेलार नुखांबाय जों, माने मानिबा गोसोथोनायनि एबा गावखौ मोजां मोननायनि थाखाय फोरमायबिदों, बेबायदिनो जाहैगोन स्ट'रिया। दा इयाव आङो एक्टरखौ सिनायाखै, ओमफ्राय एक्ट्रेसखौल' सिनायदों। एक्ट्रेस जाहैबाय जुहि। गोदो आंनि बिखायाव नुदोंमोन आं बेखौ, आंनि बिखा आरो नेरसोनाव नुदोंमोन। ओमफ्राय ट्रेलार नुखांबाय जों स्ट'रिखौ, राइटारनि स्क्रिप्ट राइटारखौ गोजोन बर'। माबायदि लिरो मिथिफेराखै आं। दा नोंथांमोना नायदोंब्ला माबायदि मोनखो कमेन्ट होबानो जाबाय। दिनैनि बे भिडिअ'आ बेखिनियानोसै।